रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय। मानोना बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय थाम्बनेल टाइटेल आरो डिसक्रिप्शनाव नायनानै नोंथांमोना एसेबो बुजिखाबाय। मानोना बे समाव नोंथांमोननो थांनाय एमएलए बिसायख'थि एमएलए इलेक्सन बा बिसायख'थियाव माने बबे बबे समस्थियाव जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय 15टा माने समस्थियाव सोर सोर माने बबे पार्टिया बबे केन्डिडेटआ सोर बेसेबां भटआव देराखो, सोर बेसेबां भट मोननानै देराखो आरो सोर बेसेबां भटआव जेनखो बेखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मानोना जोङो बांसिन माने ओरैबायदि जोंहा ओरैबायदि मोनसे बे वेब जादोंमोन, मोनसे दोहौ जादोंमोन। जोंहा 46 उदालगुरि समस्ति मानगोनां दिपेन बर' आरो मानगोनां मानाव गेदेर रिहन दैमारि सार। दा बिथां सानैनि गेजेराव जोबोर माने थांनाय बिसायख'थियाव जोबोद माने हाइलाइट माने मा जादोंमोन माने कम्पिटिटिभ जादोंमोन, माने एकदम बादायलायनाय जादोंमोन। थ' बे 46 उदालगुरि समस्तियाव बेसेबां फल जादोंमोन नङा होमबा, बेसेबां फल जादोंमोन आरो इउपिपिएल पार्टिनि दिपेन बर' सारा बेसेबां मोनखो आरो रिहन दैमारि सारा बेसेबां माने भट मोननानै बिथाङा माने देरहालांखो रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे समाव जोङो नुनो मोनबाय माने 76,800 पल जादोंमोन टटेल माने भट रायजो राजा नोंथांमोन। 76,800 पल जादोंमोन। बिनि गेजेरावनो जोंहा दिपेन बर' मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा इउपिपिएलनि जानानै बिथाङा बेसे मोनदोंमोन 49,246 भट मोननो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। 49,246 भट मोननो हादोंमोन। मानोना टटेल बेयाव जोङो नुनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना मानाव गेदेर रिहन दैमारिजों मानाव गेदेर दिपेन बर' सारा माने बेसेबां भटआव जेनखो होननानै बुङोबा 27,554 माने भटआव जेनदों। आरो मानाव गेदेर दिपेन बर' सारा बे मास मोनथामनि गेजेराव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिजाइन होनानै बिथाङा बिबान एंगारनानै माने इउपिपिएल दोलोआव हाबफैनाया बिथाङा मास मोनसेल'सो जादोंमोन, मास मोननैल'सो जादोंमोन। बिथाङा जेबो माने नाला नालि जेबो माने फ्राय इसिबां माने गोबां माने रायलायनो गोबां सावरायनो खाबु मोनाखैमोन। अब्लाबो मास मोनसेनि गेजेराव बिथाङा 49,000 माने 50,000 बिथाङा भट लानानै देरहानो हादों रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद माने बाख्नायथावना। मानोना माने जेनदोंब्लाबो माने इसिबां गाज्रि भटआव जेनाखै। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोन, मानोना नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं जे माने बिपिएफ पार्टिनि जानानै नङा होमबा, दा माने इउपिपिएल पार्टि जेननायखौ माने माखासे गोबां माने जेननायनि जाहोनफोरखौ माने ससियेल मिडियानि गेजेरजों माने बुंनायखौ नुनो मोनदों, फोरमायनायखौ नुनो मोनदों। मानोना इउपिपिएल पार्टिया न'खर न'खर साख्रि होनो होनना बुंदोंमोन, साख्रि होनो हायैनि थाखाय जेनबाय। बिटिआर माने सुक्तिनि गेजेरजों माने बिटिआरखौ माने दानख'नायनि थाखाय जेनबाय। माने गोबां बिदिनो माखासे माने गोबां माने बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों बे समाव रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे समाव बिपिएफ पार्टिया माने जोबोद गिनायखौ जोङो मोनथिना मोनदों। मानोना फैगौ 2030 मायथाइयाव बिटिसि काउन्सिलनि इलेक्सना फैगासिनो दं। जोङो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जोङो मोनथियो। मानोना फैगौ माने 2030 मायथाइनि थाखाय बिपिएफ पार्टिया दिनैनिफ्रायनो प्रिपारेसन जाबाय। मानोना इउपिपिएल पार्टिनि सायाव जिथुनाखि गोबां माने बाथ्रा
बुंनो हमबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन। जेननायनि जाहोनफोरखौ बायदि बायदि माने बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो मोनथियो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। दामाने जों बेफोरनिफ्राय जोङो मोनथिबाय माने UPPL दोलोआबो माने गोबां माने स्ट्रं। थांनाय MLA बिसायख'थिनिफ्राय जोङो मोनथिबाय ओरैबायदि माने सिं माने वेब दङ, दोहौ दङ रायजो राजाफोरा UPPL नि फारसेबो गोबां मेन्डेट दङ, सापर्ट दं, मदद दङ नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। थ' बेखौ जोङो नैबे 49,000 50,000 जोङो भट मोननायनिफ्राय जोङो हमनो हादों जे UPPL पार्टियाबो खम नङा रायजो राजा नोंथांमोन। थ' दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै, माने बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। मानोना बांद्राय गोलावबा नायग्राफ्रा बरिं जायो नङा होमबा। थ' बिनिखायनो बारा गोलाव खालामनो सानासै। आरो बेबायदिनो नैबेबायदि 46 माने उदालगुरि समस्तिनि बायदिनो माने 15थायाव सोर बेसेबां देराखो, बेसेबाङाव देराखो, बेसेबाङाव जेनखो, बेसेबां फल जादोंमोन बेखौ नोंथांमोननो फारसेनिफ्राय होलांजोबगोन। आसा खालामो उननि समाव नोंथांमोना गोदान भिडिअआव नायलांबाय थागोन आरोना। दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। जै जाथों, जै बर' हारिनि जिउ गोलाव जाथों, बर' हारिया देरहासार जाथों, सिनाय जाथों, मुलुगाव जौगानो हाथों। जै बर' हारिनि।